आलु लाव टमेट' संबाय ओरैहाय ओमफ्राय नैबेहाय अमा बेदर एवबाय आं सोनाबोन फारसेथिं अमा बेदर एवदों बिखा हानायखाय एसे गोथांसिन नुदों आरो लाव आलु टमेट' लाब्रा मोनखांहोबाय आं सनाफोर एसे मोनखांबाय नै एसे लाब्रा संदोंमोन आं दायो मोनखांबाय आरो ओमफ्राय हेल' सनाफोर आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै थालायबाय नैबे आंनि गुबुन मोनसे भिडिअआवहाय बयबो अननानै भिडिअखौ सापर्ट खालामलांदो आरो जोबोसे नायनानै होबानो जाबाय आरो नायनानै जुदि मोजां मोनथारदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबावदो सनाफोर थुदो बिदिबा दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नै बेखौ एवबावगोन आरो मैखुन बानायनायसो खिन्थु बेयो माइ जिगाबनि नङा सनाफोर बानायनाय मैखुन बेखौ एवनोसै आरो ओमफ्राय नैबेखौ एवबावगोन लाइ भाजा लाइखौ एवबावगोन आरो बेनो दिनैना ओंख्रि आंनिया बिसोरथ' मोनखांजोबखाबाय बैयावहाय नै बेदरा संगासिनो आरो दायो अराखौ संबाय आरो साफा संनायाथ' बारा रोंखाया नालाय आं बायदि जाबा जुबा संना जाहनसैलाय आरो बेफोर आं मोनजो जालिफोर सनाफोर एफामानोथ' एक्सपार्ट नंखाया संनायावहाय बारनायबो लाखाया आरो रोङैखाय हा ओंखाम फैदों फैयाखै उखैदों दिनैथ' ओंखाम सङाखै आङो माखौ मोनजाबावगोन ओंखामा हो माखौ मोनजाबावगोन ओंखामा जागोन ना जाया जागोन ना जाया खिथालाय फन नायनानै रायज्लायनो टाइम गैया नुबाय उन्दै खि गोरों मबाइलानोसै आखायाव गोगोमथार आंहा मैयानिफ्राय दिनैसिमाव आरो दा बेलासिसिमाव गोगोमथ' आरो थांजोबसिगोन दा बेलासिबाथाय आरो बेलासियाव थांखांजोबसिगोन आलासिफ्रा मथा मथि मैयानिफ्राय दासिमाव आरो गोगोमानो गैया दावरावानो बिमा फिसा सिरि थाग्राना ओरैबायदि गोगोम मोनखादों आरो न'खौ गोमलायनाय मोनखादों आलासिफोरजोंहाय बिजावजालि दं आरो गथ'फोर दं नालाय बेनिखाय बिराद गोगोम आरो गोसोखौ मोजां मोनो एसे मानसि बिजोरावहाय दावरावावहाय नुवाखै बेसेबां गोगोम बिमा फिसा मा खालामदों गेलेगासिनो आरो बिमा फिसा ज'यैनो फिसायाबो नाय बिबोनां बे आंनि बे बिजावजालि गथ'खौ सानै जाना फैदो आरो नै जोंना ओंख्रिया दिनैना अमा बेदर लाइ भाजा सयबा गरसि भाजा नैबे जाबाय मैखुन एवनाय नैबे जाबाय आलु लाव टमेट' आरो दावदै दंबावोसो दावदैखौ लाबोथ'नाय जायाखै बेनो आरो मोखां नायनानै जासिगोन जों दिनै ज'यैनो हायजेनदो रेडि जानानै दं मा ओंख्रि खिथालाय खिन्थाद' हा अमा बेदर ओमफ्राय जेबो गैया अमा बेदरल' नै जोंहा लागावजोबबाय जिरायना जानाया नै आंना बै बिबोनां बे बिबोनांनि नैबे बिजावजालि उन्दैसिन बियो बे फिसाजो सनिया नैबे फिसाजो गामिखौथ' नुखाबाय बयबो आयु मा सोखो आयु बेदर दे जादो खामफ्लायाव जिरायनाय खामफ्लायाव जस्लंनोहाय बियो बे जस्लंनाया सोरनि मिन्थिदों सोरनि बिब'आबो सम जस्लंना जायो बिबैनि जस्लंनाया बिबै खाथेंनि नुबाय जानोसै दायो आंबो होखाबाय हेबजेनखाबाय आफा हेबजेनखाबाय सोनायखौल' होफैसिगोन आरो मोखां नायबाय जानाया ओरैबायदि जासिगोन आं जानाय भिडिअ'आबो गैया दंथारसिगोनहाय सराबो दिनै गोसै आं जानाया आं जानायखौ जुदि दिखागोन नालाय र' आं देखायनि आं मा लाखो थोरसियाव नुबाय आंना मा लायो आंना थोरसि गंसेयाव लाजोबो ओंख्रि लाबाय मैखुन गरसि अमा बेदर लाइ भाजा नै लागाव गामियाव देरनाय गथ'फोर बारा गोजौआवबो जानाय हुदा गैया सनाफोर जोंनिया गाहायावनो लागावबाय जोंहा दाम्बे जनानै गासिबो गाहायावनो मोजां मोनो आङो जिरायना जानो आं बारा सोरगो सा गोजौआव मोजां मोनाहाय सनाफोर आंना गाहायावनो जिरायना जायो गामिनि गथ' आरो जोंनि स्टाइलफ्राथ' जोंना सिम्पोल लाइफ नालाय सनाफोर सिम्पोल लाइफ स्टाइलनि सोलियो जोङो बिदिनो जा दं एसे बेखौनो खुसि आरो रंजायो ज'यैनो मिलायनानै जाखांना दसे गोलांफैफिनबाय आरो गोलाव जानोसै सनाफोर नाहर जालांगियाना नाहर माबायदि हौवाखा नुबाय माबायदि आखलफ्रा नायनो माबायदि हौवानि आखला नाय हौवानि आखला नाय गियाना मासेनि गियाना नाय मासेनि गियानखौ नाय बहा हाबदों मासेनि गियाना दसे सम जाखांनानै गोलांबायबो आङो सनाखौ गोलांखांनानै दाना बिजावजालिफ्राबो देलायगासिनो
सिङाव गोलांदों उन्दुनायबो आं एसे सावबाय दायो ओमफ्राय नै फिसाफ्राबो थांनानै रेडि जाबाय आरो दायो आहा एक्टर फिसालाया थांनो ओंखारबाय दायो ससमा गोसोम हमनानै सोरबायदि नुदों मिथुन बायदि नुबाय मिथुन एक्टर मिथुन एक्टर बायदि नुबाय फिसालाखौ थांनो ओंखारजोब्बाय नै फिसाफ्रा थांनो ओंखारजोब्बाय हा मा बुस्थु लुबैनो थांनो थोद दा फैनो मोनलाहाय बारिबार फैनो मोनो नामा फैनो मोनलाहाय बारिबार फैनो मोना थांदो आजा बाय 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 बाय